गामियाव लोगोफोरजों बेरायहैना फैनो। दे दा एसे थाब फै, बांद्राय मोनाजासे थानो नाङा। बोथोरा थिग नङा आइ। जागोन मामि। नेमस्रि आगै दै लाबोलाय एसे सना। दा दै गांबाय सना। र' लांगौ। न' लोंदो। नेमस्रि सना। मा दा? नोंखौ एबार बैसागोआव लांनोसै दे आगै नेमस्रि। सिगादाना जालायबाय नोंना बलेल' दं आंखौ लांनो। मानो गैया आगै नेमस्रि, सोरनिबा भारा लानानैबाबो लायगोन ना आङो सना। जिरख' मा खालायदों बाव? बन सिननो थिननाया लाइनसो मारिदों नोंसोरो बाव। र' नोंसोरखौ। नोंहा मादै दै सोलोंदों? ओरै फै नेमस्रि। थांगौ मादै। रंजालि फैद'। थांगौ जोमै। ओइ आसोल, बैयाव रन नङा होनलाय? हाब नंगौथ' माब्ला फैया बेलाय? हाब अरन माब्ला फैयाब्रा, होजोंनिफ्राय माथो खबरखौ मोनथाराखै। मैयासो फैदोंलै आसोलफोर, कर'नानि लकडाउन जाफिनसिगोन होननायखाय फैबाय आं। माबोरै दं आसोलफोर? खबरफ्रा मोजां दा? खबरफ्रालाय बिदिनोसै जोंनालाय मोजाङानो। मेगनजों मेगन नोजोरा सौदावलायबाय। माथो फनबो नाङा? एनिमि हाबाब खान्दा गाननाय गोजा एनिमिफ्राबो सिख्लाफोरा। हेलौ कटासो फन हरलायदोंब्रा। हेलौ मा खालामदों मिजिं? नै ओरैनो दं। सोरमोनथाय? ओमफ्राय? आंखौ सिनायासै? ओहो, सोरथो? आंसो मिजिं जोमै। ओमफ्राय मा खोथामोन? नोंनाव अरननि नाम्बार दं नामा मिजिं? औ दं। र' आं हरगासिनो दं SMS-आव। औ दे जागोन। हेलौ मा खालामदों अरन? सोरमोनथाय? आं सिनायाखिसै। आंसो अरन जोमै। सिनायबाय। बहा मोनखो आंनि नाम्बारखौ? दासो नोंजों रायलायनो लुबैनानै मिजिंनाव बिहरदों आं। आंसो बिनो सानदोंमोन।
नोंनि नाम्बारखौ। अ नंगौ नामा? ओमफ्राय मा खालामदो अरन? नै ओरैनो दं जोमै न'आव उन्दुनानै। अ अरन नोंखौ लोगो हमनो हागोन नामा? अ अबाव जोमै हागोन दे। गामिनि दैसा सेराव फैदो। अ जागोन दे जोमै होमबा थांगासिनो दं आं। औ दे अरन। सफैबाय नामा अरन? जोमै गोबाव जाबाय नामा सफैनाया? ओहो दासो सफैदों। ओमफ्राय जोमै माबा खोथामोन? नङा अरन जेबो खोथा गैया। अ अब्ला मानोबा लिंहरदोंमोन? अरन नों आंखौ जेबो सानाथ'? जोमै आंलाय मा साननांगौ? अरन आं नोंखौ मोजां मोनो। मा जोमै मा बुंखो नोङो? नोंसिनि आदै मादैमोनहा कि गनायगोन? अरन मोजां मोनलायनायाव जेबो धोनि गोरिबनि फाराग थाया जायसो हास्थायो बेसो मिथियो। जोमै आंबो नोंखौ जेब्लानिफ्रायनो नुजेनदों अब्लानिफ्रायनो आंनि गोसोआबो नोंखौल' सानग्रा जादों। I love you too। अरन थ' थांसै। ओइ नों खोनायाखै नामा? माखौ खोनानो? अरनजों जोमैजों मोजां मोनलायो होनलाय। मिथिया दाख्लै जोमै आंनाव नाम्बार बिहरदोंमोन। थै मानो बिदिखौ जोंना सासेयानो गैजाया? ए बे दाखालै फेसबुकआव आपल'ड होनायालाय? थोद फाग्ला बे बाजै लावगोननि फिसाजोआलाय बेखौनो सिनायासै। आया बे जों उन्दै नुबाय थाग्राया? औ बेनो। थोद फाग्ला आंनो बानायना होदोब्रा। नानि ओइ नानि। मा आदा? नानि आंथ' थांफिननोसै। आं थांबा मोजाङै थादे नानि मोजाङै फराय। जागोन आदा। अरन मा आदा? ओरै फैलाय। खाथियाव जिरायफै। मामोन आदा? नोंथ' गाबोन थांफिनसिगोन फंबाय। थांना मोजां थाहैदो आरो गाज्रि लोगोफोरजों लोगो जानाङा। जागोन आदा। मा अरन? हेलौ जोमै मा खालामदों जोमै? नै ओरैनो दं न'आवनो जिरायना। अ माबा जोमै? मा अरन मा जादों? नङा जोमै जेबो जायाखै। अब्लालाय मा उसुखुथु? माबा जोमै दा बेलासियाव गामिनि लामायाव फै। अ बेखौनो बुंनो गिबाय फाग्ला आंनि मावजि। दे दा थांगोन आं। दे जागोन एसे थाब फै। ओइ नोंनाव एसेसो दंना गैयाब्रा? माबे? सोबनो लुबैबायमोनलै। आंनाव गैया दिनै गोरानाव बिदो। है माखौथो सोंबाय थाखो? दो आंनाव दं। बेलाय माथो थु। थो होमब्लालाय। सिगारेट दंना आदै? दङ दङ। लालै। गंबेसे लाबोखो?
गंसे लाबोबाय नै बेसे जागार दै 10 थाखा गोबाव जाबाय नामा जोमै सफैनाया नङा अरन दासो सफैदों आंलाय बेखौनो गोबाव जाबायसो सानदों ओमफ्राय मानो लिंहरामोन अरन जोमै आं गाबोन थांफिनसिगोन मा जोमैनो आं थांफिनगोनखौ मिथिनानै गोमोदों नङासै नङा अरन जेब्ला मेगननि नोजोरा गोजान जालाङो अब्ला गोसोआबो बावगारनो बारा गोबाव सम नाङा थुदो थांसै थांनोसै आदा थांसै फंबाय मोजाङै थाहैदो जागोन आदा मा जादों जारौ नै आदा सेन गदों आं सानानि थेंक इउ आदा सोना होनायनि थाखाय जागोन दे जारौ ओमफ्राय आदानि मुङा मामोनलाय आंनिया जारौ अनजालु ओमफ्राय नोंनियालाय आंनिया जोमै बुङो आदा आदानि नाम्बारखौ मोनगोन नामा मानो मोना जानो दे लादो 6901783517 थेंक इउ आदा हाब आसोलफोर सिगारेट सोबनो लुबैयोमोनलै गैयालै आसोल नै आंनाव दंमोन दं लायनानै फैदो आसोल
No, sabiya. हेलो, उठा लो, फोन आया है। आपका फोन बज रहा है, टिडिंग टिडिंग बोल रहा है कब से। वो कुछ चिल्ला। हेलौ माथो दानबायसो आया माथो बेथ' जोमैसो बिनि आखला बिदिसो बेखौ अरननो खिथाना हरगोन आं अबेयावथो नैबेयाव लाखिदो दे थांदो दे औ दे जागोन